खुलुमबाय बे बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिहिरा बियाबाव इउपिपिएल नि आफादगिरि प्रमद बर'। नभेम्बर दानसिम आलु सामब्रामनि बेसेना बाङाय जागोननि आसा गैया बुंदों फनि भुषण चौधुरी। होम आइसोलेशननि नेम खान्थिखौ मानियैनि जुनै आसामाव कर'नाजों थैनायनि बिबाङा बांदों। कृषक मुक्ति संग्राम समितिया 30 सेप्तेम्बरनि गेजेराव गोदान राजखान्थि हान्जा दागोन। मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै गुवाहाटीआव एजेवाइसिपिआ सोमावसारदों। दानिया आबुं रादाब। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिहिरा बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि जगदीश रामसियारिनि थाखाय इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ फोसावदिं आफादफोराव मैया 23 सेप्तेम्बर बुधबारखालि बाहागो लाहैयो। बे फोसावदिं मेलाव प्रमद बर'आ बुंदों दि बिपिएफ दोलोआ बिसायख'थि गेलेनो गिदों आरो बिपिएफ दोलोआ लोरबांसिन जानायाव बिसायख'थि खुंनायखौ खुंनो लुबैयाखै। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि दिनैनि सानाव बिसायख'थिया खुंजायोब्ला बिपिएफआ मोनसेबो बिसायख'थियाव देरहानाय नङा। ओरैनो 6 दाननि सिगांनो जेनखानानै दं होन्नाबो फोरमायो बिथां बर'आ। फारसेथिं दानसेनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो नांगौ होन्नानै दाबि दैखांनाय मिरु नखर मन्त्रि अमित शाह, मिरु सरकार आरो रायजो सरकारखौबो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ साबायखर बावो। फैगौ नभेम्बर दानसिम आसामाव आलु आरो सामब्रामनि बेसेना बाङाय जानाय नङा। बबेखानि फैगौ नभेम्बर दानसिमहालागै रायजोआव आलु आरो सामब्रामनि बेसेना बाङाय जागोननि जेबो आसा गैया होन्नानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आसामनि मुवा बेसाद जगायग्रा बिफाननि मन्त्रि फनि भुषण चौधुरीया। जनता भवनाव चेम्बार्स अफ कमार्सनि मावख'गिरिफोरजों मोनसे मेलाव बाहागो लानायनि उनावनो नभेम्बर दानसिम आसामाव आलु आरो सामब्रामनि बेसेना बाङाय जानायनि आसा गैया होन्नानै बुंदों मन्त्रि फनि भुषण चौधुरीया। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायखौ लानानै आसाम सोरखारनि आदार जगायग्रा बिफाना गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानैनो जगायग्रा बिफाननि मन्त्रि चौधुरीया चेम्बार्स अफ कमार्सनि मावख'गिरिफोरजों लोगोसे मोनसे सावरायमेल जथुमो। रिपर्टनि बायदिब्ला बे मेलाव आसाम सोरखारनि जगायग्रा बिफाना दानिफ्रायनो थाव गुबैनि बेसेनखौ थि खालामगोन। नाथाय आलु आरो सामब्रामनि बेसेनखौ थि खालामनो हायाखै। बबेखानि गोजौनिफ्रायनो एबा आसामाव लाबोनायावनो आलु आरो सामब्रामनि बेसेना बांखांनायनि जुनैनो आसामावबो आलु आरो सामब्रामनि बेसेना बांदों होन्नानै बुंदों मन्त्रि फनि भुषण चौधुरी। थांनाय साननैसोनिफ्रायनो आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा बांगासिनो दं। बबेखानि आसामाव होम आइसोलेशननि थाखाय खानानै होनाय माखासे नेमखान्थिफोरखौ कर'ना बेरामिफोरा फालिफुङैनि थाखायनो आसामाव कर'नाजों जिउ गोमानायनि बिबाङा बांनायनि सायाव बांगासिनो दं होन्नानै दाबि दैखांदों आसामनि रायजोआरि सावस्रि मन्त्रि पीयूष हाजरिकाया। सावस्रि मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुंबावनाय बादिब्ला कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव होम आइसोलेशनाव दैथायहरजानाय गोबांथार सोद्रोमाफोरानो गावनि गोब्राब हालोदनि समावबो देहा फाहामसालियाव थादों आरो फाहामथाय लाहैदों। जायनि जुनै बैफोरबायदि कर'ना बेरामिफोरानो बे समाव जिउ गोमागासिनो दं। मख'नो गोनांदि दिनैसिम आसामाव 1,61,000निबो बांसिन सुबुंखौ गिख्रंथाव कर'ना भाइरासआ गाग्लोबबाय। बेनिनो सा 586 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमानांबाय। रिपर्टनि बायदिब्ला आसामाव 1,30,947 सा सोद्रोमाफोरा कर'ना भाइरास गाग्लोबजानायनिफ्राय उदां जानो हाबाय। नाथाय आसामाव दासिमबो 29,857 एक्टिभ कर'ना केस दं। आसामाव ओनसोलारि राजखान्थि गोहोखौ गोख्रों खालामनायनि थांखिया बे समाव गैला। बेबादिनो मोनसे हान्जा, मोनसे सिनायथि आरो मोनसे फिरफिलानि सिङावनो ओनसोलारि राजखान्थि गोहोखौ बोनथुमना गोख्रों खालामनायनि सिमांआबो गैला। मख'नो गोनांदि मोनसे हान्जा, मोनसे सिनायथि आरो मोनसे फिरफिलानि सिङावनो आसामाव ओनसोलारि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय
कृषक मुक्ति संग्राम समितिया आसु आरो एजेवाइसिपिनो प्रपोजल होदोंमोन, नाथाय उननि समाव आसु आरो एजेवाइसिपिआ कृषक मुक्ति संग्राम समितिनि प्रपोजलखौ नेवसिगारो आरो आलादायै ओनसोलारि राजखान्थि हानजा असम जातीय परिषदखौ दाफुंनाय जायो। आसु आरो एजेवाइसिपिनि गोदान ओनसोलारि राजखान्थि हानजायाव जायगा होजायैनि उनाव कृषक मुक्ति संग्राम समितियाबो बे समाव गोदान राजखान्थि हानजा दानो थाखाय थाम-थिम खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 30 सेप्तेम्बर अक्ट'नि गेजेरावनो कृषक मुक्ति संग्राम समितिया मोनसे गोदान ओनसोलारि राजखान्थि हानजा दानो थाखाय थाम-थिम खालामनाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव दाजानाय गोदान राजखान्थि हानजायाव गावसोरखौ हांख्राय हरजानो लुबैदोंमोन कृषक मुक्ति संग्राम समितिया। बेनि थाखाय कृषक मुक्ति संग्राम समितिया आसु आरो एजेवाइसिपिनो समबो थिनानै होदोंमोन, नाथाय कृषक मुक्ति संग्राम समितिया साननाय बादि आसु आरो एजेवाइसिपिआ हांख्राय हरासै। बेनि थाखायनो कृषक मुक्ति संग्राम समितिया मोनसे गोदान राजखान्थि हानजा दानायनि बागै हाबाफारि लादों। रायजोआव मुवा बेसाद बेसेन बांग्लाबनायनि हेंथायै दिनै असम जातीयताबादी जुब छात्र परिषदनि गुवाहाटी नोगोरमा आफादा गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांनायनि थाखाय सोरखारनि हेंथायै खुद्रिनानै सोमावसारनाय हाबाफारियाव एजेवाइसिपिनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवाल आरो आदार जगायग्रा बिफाननि मन्थ्रि फणि भूषण चौधुरीनि मुसुखा सावनाय जायो होननानै मिथिनो हादों। ओरैहाय बे सोमावसारनायाव हाबाफारि बानजायनाय बाहागो लानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौनो पानबाजार पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 24 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानायनि आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।